होमब्लाबो आं नाखौ सिफायना औ लाबावनायसै सेसनदों ओरैनो जाबाय ने ना सारिथासिम बिदिनो थादो रेस्ट लादो मेंनायालाय माबायदि मोनदों मोनदों फिथाइ फुनानै बिराद टाइम फुनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय सोरबाफोर लिंहरबावला थांबावगोन ने थांगोन थांबावबाय दा ओमफ्राय बेखौ न'आव मोनसे मेगन मोदै जालायनाय बड'लेण्ड आइजो ग्रुप माने ओंखाम खुरखांनानै रेस्ट लाबाय दान्दिसे संनानै खाङो बारा माबानाव